जोंनि एरिया बा गामि ओनसोलावनो इउपिपिएलनि सुबुङा गोबाङैनो दङ। दिनैहाय माने आं निजेनि बेक्ति आरो निजेनि फेमिलिनि इयुनखौ साननानै आङो दिनैहाय माने इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। आंनि गोसो गोरबोजों जि मोजां मोनदों, इयुननि फिउचारनि थाखाय मोजां मोननानै आङो दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। दिनैहाय आङो माने इउपिपिएल दोलोआव आंनि गोसो गोरबोजों जि मोजां मोनदों, इयुननि फिउचारनि थाखाय मोजां मोननानै आङो दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। दिनैहाय माने आंखौ रावबो न'आव फैनानै माने आंखौ इउपिपिएलआव हाब बेफोरबायदि खोथा रावबो बुंफैफेराखै। जोंनि एरिया बा गामि ओनसोलावनो इउपिपिएलनि सुबुङा गोबाङैनो दङ। दिनैहाय माने आं निजेनि बेक्ति आरो निजेनि फेमिलिनि इयुनखौ साननानै आङो दिनैहाय माने इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। बिपिएफआवहाय आङो सिगाङावहाय माने चेयारपारसन बिबानाव दङमोन। क'क्राझार इउपिपिएल दोलोआ गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय जेफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ जयनिं खालामबाय थादों बा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैबाय थादों। बिनिनो दिनै सबायझार प्राइमारिनि सिङाव सबायझार अन्थाइबारि गामियाव जा दिनै दा बावैसो मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थांबाय। दा बेयाव सबायझार बिसिडिसिनि आगोलनि बिपिएफ समाव जा चेयारपारसन जानाय बिथां प्रनिता ब्रह्म बिथांनि दैदेननायाव फ्राय 30 जनसो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा बा सापर्टारफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआव दिनै जयनिं जादों। दा इउपिपिएल दोलोखौ दिनै इउपिपिएल दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव बिपिएफ दोलो बा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयनिं जानाय बा जयनिं खालामनाय हाबाफारिया जाबाय थादों। जोंनि सबायझार ओनसोलाव बे मोनफ्रोमबो प्राइमारि बा बुथ लेभेलाव सोलिगासिनो दङ।